लोगोफोर जों दायो थांबाय थादो स्टेशनाव लागै गासैखौ देरलांनो होबाय साथाम फैदो जोङो दायो दा आरो लोगो खासेखौ इनिफ्राय टेक अफ खालामनांगोन जोङो दैबान जाजोबदो लोमजोबदो लामाफ्रा जों साथाम फैदो सालायदो आरोखि बिना दिपांकर जाहैबाय बिथाङा नैबे आरो सम्पक दायो जों थांगासिनो आरो स्टेशनाव लागै बर'नि फेमास एक्ट्रेसखौ खिथिगोन आं नोंथांमोननो नायलामाथा जोंना लोगोआ फैबाय फाइनली पहुंच गया बाय आ चुका है गोरेश्वर स्टेशन पर जाएंगे इधर टिकट काउंटर है ये है गोरेश्वर स्टेशन Even the night's the darkest before the dawn. Live your life, live your dream. It's the sound of soul in me, in me. Live your life, live your dream. Oh, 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 you in what you believe. रङिया मोनबाय लोगोफोर हो ओइथिं थांनांगोन थ' लोगोफोर जों दा थांबाय थादों नै ब्रिजथिं थांसिगोन जों एबार ओइ साइडथिं फैगोन ट्रेना गाखोलांगासिनो नै लोगोफोरा शान्ति नै राहुल वाव मोनफैबाय Live your life, live your dream. It's the sound of soul in me, in me. Live your life, live your dream. नै जोंहा ट्रेना सफैबाय बिराद लेट जाना फैदो ट्रेना औ गाखोनोसै बेथिंजायनो गाखोनांसिगोन जों
दे दासो बिराद गोबावनि उनाव बहुत लेट जादों ट्रेना नेटा 25 आव मोनफैनो गोनांमोन बेनिफ्राय नै दा 50 जाबाय एटा 50 जाबाय Live your life, live your dream. It's the sound of soul in me, in me. Live your life, live your dream. Oh, you. फाइनेलि जोंहा फैयै फैयै 4 घन्टानि उनाव क'क्राझार मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय जोबोद मोजां स' भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय लोगोफोर